Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ welcome back to my channel. दिनै जोङो मोनसे fresh Mart होननाय मार्केटनि ओपनिंआव थांगासिनो नै इसोरनि मोसानाय जागोन ओमफ्राय आंबो नायनो थांगासिनो मार्केटआ नै भितरनि बेसा बेयाव माखासे ग्रसारिनि बुस्थुफोरखौ मोनगोन नै जों दा चाय नास्ता खालामगासिनो माने मायाफोर खामानि थाबाय इसोरबो हायाना जिहेतु मोनसे इमान गोदोर मार्केटनि ओपनिं जागासिनो बेयाव सोरखौबा नङा सोरखौबाथ' लिंहरखायो आरो नङा होमबा बेयावबो लिंहरदो डिम्पु बरुवा इउटुबार जायखौ बेखौ लिंहरदो ओमफ्राय नैथिं बेनारबो लगायनाय दोङो ओमफ्राय नैबे भितराव दोङो बियो ओमफ्राय बेखौ दा बरायनानै लाना फैसिगोन आरो ओमफ्राय बे भिडिअ आं मालाबानो बानायदोंमोन ओमफ्राय आं एडिट खालामनो बानानै दालागै होआखैमोन आङो दिनैसो होनो थांगासिनो बिराद लेट आङो मानसिया आरो बिराद लेजि बिराद आलसि आं गावखौनो बिदि होनना लाबाय नंखागोना नङा होमबा ओमफ्राय नै बेयाव गासैबो मोसाग्राफोरा रेडि जाजोब्बाय दामग्राफोरा रेडि जाजोब्बाय आरो जाय फैगोन बेखौ बरायना लाबोनोसै नोंथांमोना नायबाय थादो बेयाव अकल जोंल' नङा माखासे मानसि दोङो ओमफ्राय लामाथिं थांलाय फैलाय मानसिफोराबो जमा जाजोबनानै माखासे भिर जाबाय बयबो बिदिनो डिम्पुजों फट' लानो माबा लानो ओरैनो माखासे मानसि जमा जादोंमोन মwnkhw এই উপলক্ষে সমগ্র অসমবাসী ইয়াৰ আমন্ত্ৰণ হৈ পৰা এগৰাকী ইউটিউবাৰ মwnbai ডিম্পু বৰুৱা আমাৰ মাজত আহি উপস্থিত হৈছেহি আমি ডিম্পু বৰুৱা আদৰি আনিবলৈ আহ্বান জনাইছো আজি এক বিশেষ মুহূৰ্তত ফাগুন মাহৰ এই সুন্দৰ দিনত মwnkhwত আপোনালোকৰ বাবে এই অঞ্চলৰ সকলো ৰাইজৰ বাবে কৰি দিয়া হ'ব নামৰ এই ব্যৱসায়িক প্ৰতিষ্ঠান আৰু এই ব্যৱসায়িক প্ৰতিষ্ঠানটো মুকলি কৰাৰ বাবে আমি আমন্ত্ৰণ জনাই আনিছোঁ সমগ্ৰ অসমবাসীক ইয়াৰ আমন্ত্ৰণ নলবৰীয়া ভাষাত আন্তঃৰাষ্ট্ৰীয় পৰ্যায়লৈকে যিয়ে নিজৰ ইউটিউব কৰ্মৰে সমৰ্থমান হৈছে সেইগৰাকী ইউটিউবাৰ ডিম্পু বৰুৱা আমি ডিম্পু বৰুৱাক আদৰি আনিছোঁ এই বড়ো নৃত্য আমাৰ মাজত আছে আজি ডিম্পু বৰুৱা আহি আছে আমি সকলোৰে আহি বিচাৰিছোঁ অকণমান সময় আমি ইয়াতে ৰম এই ঢোল গীত নাচ এক আমাৰ জীৱনে সদায় আৰু এনে এক পৰিৱেশৰ মাজত আমি আপোনালোকৰ মাজলৈ আগবঢ়াব খুজিছোঁ বৃহত্তৰ তামুলপুৰ অঞ্চলৰ ৰাইজৰ দীৰ্ঘদিনীয়া এক অভাৱ আজিৰ পৰা নিশ্চয় পূৰণ হ'ব সেই অভাৱ পূৰণৰ বিশেষ পবিত্ৰ মুহূৰ্তটিত আমাৰ মাজলৈ আহিছে সমগ্ৰ एबार जेने मार्केटनि दराव मोनसे रिबन खानाय दोङो बेखौ डिम्पु बरुवानो हासिगोन आरो ना हानानै नै मार्केटनि ओपनिंखौ खालामसिगोन आरो ओमफ्राय नै डिम्पुआ हाबनाय उनावनो बेजोंनो लोगोसे माखासे मानसि हाबखादो ओमफ्राय पुरा बाति जाजोबना दङ मार्केटआ भितराव बिदि जुदि दैलि कास्टमार जागौमोन टेनसनानो गैलामोन मार्केटआ ओमफ्राय दिनै जेरैबायसा मानसि जादों ओमफ्राय जोंबो फट' साफायनो होननानै
फैबाय आरो ओमफ्राय बेजोंनो लोगोसे मा मा मोनो मोना आरो नायफिनबाय खनसेथ' नायखांबाय आरो खनसे नायफिनबाय ओमफ्राय फट' साफायनोबो फैबाय ओमफ्राय नै मानसियानो जि बुरजा इमान भिराव फट' साफायनो मोननाया इमान आसा नङा थेवबो नै जों नायनोसै मोनगोन मोना दसे गोबाव नेनाय उनाव नै गाइस मोनबाय जों फट' साफाय जानो ओमफ्राय बिनि उनावनो जों बाहेरायाव ओंखारबोबाय बाहेरायाव डेन्जार सान्दुं ओमफ्राय दसे नेथ'बाय प्रग्रामखौ नायजोबलांनि होननानै ओमफ्राय बेयाव मायबा मायबि ओरै गामसा होनाय मानाय ओरै जादों आरोना बेनि उनावनो मोसानाय जानो गोनां नैबे फार्स्टआव बिहु मोसाग्रोगोन ओमफ्राय बेनि उनाव बर'आबो मोसागोन आरोना ओमफ्राय नै गाइस नाचनिफोरा मालाय रेडि जाखाना दोङो दामग्राफोराबो रेडि जाखाना दोङो होदो एबार मोसानाया ओमफ्राय गाइस आं बिहु मोसानायखौ कमप्लिट लानाय जादियासै मानो होनोब्ला आं माने गसंनायानो रं जायगायावसो गसंना लाबाय माने उनथिंसो गसंना थाबायना आङो नुहरजोबा मोसानायफोरखौ मोजाङै बेखायनो ओमफ्राय ससेयावनो दाननांगौ जाहैबाय एबार जाहैबाय बर'फोरनि मोसानाय सान्दुङा बिराद गोसा दुंनायखायनो बाहेराव मानसिफोर गैला बांसिन मार्केटनि भितरनिफ्रायसो नायजोबदो सान्दुं गोसाखाय बेयाव माने इमान हामा जायगायाव माने सियार बनायना होदो सान्दुङा माने एकदम डाइरेक्ट नांखायो आरो सान्दुङा जिमान गोसा जादोंमोन बेयाव मारै मोसाग्राफ्रासो मिथिगौ मारै मोसादों
थ' गाइस पुरा 4 मिनिट सान्दुङाव मोसाखाबाय गथ'फोरा 4 मिनिटनि बारबावदोंसो ओमफ्राय एबारो जोङो थांनो ओंखारबाय थांनोसै न'आव जिहेतु प्रग्राम जोबखाबाय ओंखारजोब्बाय गासैबो थांनो गावबा गाव ओमफ्राय जोङो दा लामायाव गारि नेनानै दङ कलबारि सकआव लोगो जोङो टमटमाव फैबाय बेनिफ्राय न'आव लोगो जों दा थाबायना थांगासिनो ओमफ्राय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच लोगो मोनगोन मोनसे गोदान भिडिअआवहाय रांखिनि मिस्रांखिनि दाउ बिमा